गोसो दङब्ला बुंना लानाङा, गोसो दङब्ला बुंना लानाङा। बेबायदिसो मेथाइआ एबाराव दानि गोदान ओंखारबाय। दानि मेथाइआ गोदान एबाराव बेबायदिसो। आदा मेरहवारिया बेबायदि बेलेग गायदों आरो आं जाबाय, आं बेलेग गायदों आरो आं बेलेग गायदोंमोन। आरो बै सोर मोनसे सासे सिख्लानि बिदिबो भाइरेल जादोंमोन आरो बिनिखायसो आंनिया गोदान आरो मेरहवारिनियाबो बेलेग, आंनियाबो बेलेग। गोसो दङब्ला बुंना लानाङा, गोसो दङबा बुंना लानाङा। आंनिया बेबायदि आरो गोदान गोदान ओंखारो आरो बेलेग बेलेग बेलेग। सोरबा सोरबा बेलेग ओंखारो, सोरबा गिरफोरा रमान्टिकफोरा बेलेग बेलेग जायो आरो सोरबा बेलेग बेलेग गायो, सोरबा बेलेग बेलेग गायो। आरो गसपेलफोराबो सोरबा बेलेग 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 गायो, बेबो बेलेग बेलेग गायो। आरो असमिया बायदिसिना गासैबो बेबायदि बेलेग बेलेग गायबाय थायो आरो गोदान गोदान। दा बेखौ गायखांनानै आरो बेनि उनाव गोदान गायलायो। आंनिया बिदि आरो।